नोंनि थाखा फैसाखौ सारगारनानै दोन, अब्ला नोङो बेफोरनिफ्राय सानसे लाब मोनगोन। गावनि दंनाय मानिखौ गुबुन गुबुन जायगाफोराव बेफार खालामनानै बाहायदो, मानोना फिरथिमियाव बबे समाव हामिया सफैगोन नोङो बेखौ मिथिया। नख्राङा जेब्ला जोमैजों बुंफबो अब्ला फिरथिमियाव नखा हायो। बिफांफ्रा जेरावखि गोग्लैया मानो जेथिङै गोग्लैयो बियावनो थाबाय थायो। जायहा बोथोरखौ नेबाय थागोन बियो जेब्लायबो फोनो हानाय नङा आरो बियो हानोबो मोननाय नङा। सासे हिन्जावनि बिसाख'आव गथ'आ माब्रै सोमजियो बेखौ नोङो जेरै बुंस'नो हाया, बेबादिनो गासैनिबो सोरजिगिरि इसोरनि मावनायखौबो नोङो मिथिस'आ। फुङाव नोङो बेगरखौ फोनानै बेलासियाव आखाइ हेबनानै दाथा, मानोना नोङो मिथिया बबेया मोजांसिन जागोन, फुङाव फोनाया ना बेलासियाव फोनाया, ना मोननैबो मोजां जागोन। स्राङा मोजां आरो साननि स्राङाव नोङो रंजानो हायो। नोङो जेसे बोसोर संसाराव थांनानै थागोन एसे गोबाव रंजा। जेसेखि गोबाव थांनानै थाया बे थैनायजों समान जानो हाया। मानोना गोसोखांदो नोंनि थैनायनि दिनफ्रा लावसिन, अब्ला नुनो मोनो संसाराव जे गथ'फ्रा जायो बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। जोहोलावफोर, जोहोलाव बैसोआव रंजा। जेसे दिन नोङो जोहोलावैनो थागोन एसे दिन नोङो रंजा बाजायै था, आरो नोङो जेखौ गोसो जायो बेखौनो माव। आन्थाय गोसोखां, नोङो जेखि मावा इसोरा बेखौ बिसार खालामगोन। नोङो दुखु दाख्लाम आरो गावखौ दा सैहो, मानोना लागारबो जोहोलावै थाबाय थाया। बिनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां, आरो बे दिना सफैब्ला नोङो होनगोन, बेफोराव आंहा जेबो रंजानाय गैया। बे जाबाय जेब्ला सान, अखाफोर आरो हाथरखिफोरनि जोंनाया नोंनि लागै मुस्लिद स्लिद जागोन आरो नखा हागोननि जोमैया जेब्लायबो बुखारलांजानाय नङा। बे समाव नोंखौ रैखा खालामबोनाय नोंनि आखान्थिफ्रा थोर थोर मावगोन आरो नोंनि जर गोरा आखान्थिफ्रा बोलो गैयि जागोन। जानाय मुवाफोरखौ नोंनि हाथाइफ्राबो सावसुबनो हानाय नङा आरो मेगनफ्राबो मोले मोलेसो नुनाय जागोन। लामायाव जाथा होख्रेमनाय एबा गित रोजाबनायफोरखौबो सैथाबनानैसो खोनासंनो हागोन। अब्लाबो दाउसेन दाउलाफोरनि मेथाइ खननायफोरजोंनो नोङो सिरि मोनगोन। गोजौ जायगाफोरखौ गिगोन आरो थाबायबायनो गोब्राबथार जागोन। खानायफ्रा फुरलांगोन, गावखौनो गाव बुद्रुबायनो गोब्राब मोनगोन आरो संसाराव गोसोनि हास्थायनाय मानियानो जोबलांगोन। जेब्ला जोबथारनायनि जिरायनाय जायगायाव थांनो गोनां सफैगोन अब्ला लामाफ्राव दाहाफोर खालामबायनाय जागोन। रुपानि जिनज्रिया थाबनो जगोन, सनानि देम्फुआ गोग्लैनानै बायगोन। दैखराव दै खावग्रा दुदुङा जगोन आरो दै दोनग्रा दैहुआ गुग्रुबगोन। मानसिनि मोदोमा फिरथिमिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। सानसुमैगिरिया बुंबाय, नंखाय बाखाय, नंखाय बाखाय। सानसुमैगिरिया बुंबावबाय, गासैबो नंखाय बाखायल'। सानसुमैगिरिया सासे गियानि मानसि जानायखाय बियो गाव जेखौ मिथिगौ बेखौनो उपदेश होबाय। बियो बोसोन बिजाबखौ गोसो मानिजों देहेन खालामनानै बेफोरखौ फिर फिर बिजिरबाय। सानसुमैगिरिया गोजोन होनाय रावजों रायथिनो हास्थायदोंमोन, आन्थाय बियो जे लिरबाय बेफोर गासैबो नंथारगौ बोसोनफोर। गियानि मानसिफोरनि बाथ्राफ्रा मेन्दा लावखारफोरनि मेन्दा गुमनायाव बाहायग्रा फानसोन गोनां लावथि बादि। बुथुमनानै दोननाय बोसोनफ्रा मोजाङै दोनथाबनानै दोनजानाय गाजाल बादि जोरो। बेफोर गासैबो इसोरजों होजाबाय, बेल'नो जों गासैनिबो लावखार। बेफोरनि बायरिबो ओ बिसा, नोङो साबधान जादो, बिजाबफोरखौ लिरनानै फोजोबनो हाया, आरो नोङो जेसेनो फरायगोन एसेनो नोंहा मेंनाया सफैगोन। बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजि जाबाय। मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौखि मावा मानो, स्रोदै मावब्लाबो
इसोरा जोंनि गासै मावनायफोरखौ बिसार खालामगोन। दाबिदनि बिसाज्ला इजराइलनि राजा सल'मननि बोसोनफोर। बे बोसोनफोरनिफ्राय मानसिया गियान आरो फोरोंनायखौ मोननो हायो आरो गोथौ बाथ्राफोरखौ बुजिनो हायो। आखल गोनां, न्याय आरो धोरोमिया जायो। जे बोसोनफ्रा रोङि मानसिफोरखौ गोरों खालामो आरो जोहोलावफोरखौ फोरोङो। गियानि मानसिफोरखौबो रोंसिन होयो आरो गोरों मानसिफोरनो लामा दिन्थियो। बोसोननि थाखोमानाय आरो गियानिफोर मोनहास'यै बाथ्राफोरखौ मिथिहोयो। फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। मूर्खफोरहा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया। अ बिसा, नोंनि नोम्फानि फोरोंनायखौ खोनासंदो आरो नोंनि नोमानि बुंनायफोरखौ लादो। बिसोरनि फोरोंनायफ्रा खर'आव खावखानाय मोजांथार फालि एबा गोदोनायाव गाननाय मोजां मालाया जेरै समायहोयो, बेबादि बिसोरनि फोरोंनाया नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो। आंनि बिसा, पापीफ्रा नोंखौ बुरखायब्लाबो नोङो गावखौ हमथादो। बिसोरो होनोब्ला जोंजों फैदो, सोरखौबा सिथारनो खाबु मोनो खोमा, जोंबो जमखोमाहैनि। दाय गैयै मानसिफोरखौ आक्रमण खालामहैनानै जोङो रंजाहैनि। बेहेरबारियाव जेरै गोदोलाङो बेबादिनो जोङो बिसोरखौ गोथाङैनो फोजोबहैनि। जों बिसोरनि दाम गोसा मुवाफोरखौ लाबोनो हागोन आरो जोंनि न'फोरखौ लुटिनाय मुवाफोरजों बुंफबहोनो हागोन। जोंजों लोगो जाफैदो आरो लुटिनानै जोङो मा मोनो बेखौ रानलायनानै लागोन। आंनि बिसा, बेफोरबादि मानसिफोरजों दा थांफा। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जानानै था। बिसोरो इनाय हाबाखौ दान्दिसेबो मावालाबानो थानो हाया। मानसि सिथारनो बिसोरो लागारबो थामथिम। जे दाउसेनखौ नोङो हमनो हास्थायो, बे दाउसेन नुजासे नोङो जे सानाया मुंबो हाबायाव फैया। आन्थायजाया जे सायो, बिसोरो गावसोरनो जेयाव नांनानै थैयो। लुटिनाय हाबायानो लुटिग्राफोरखौ सिथारो आरो राग गोनां मानसिफ्रा रागजोंनो थैयो। खोनासंदो, गियाना लामानिफ्राय आरो हाथाइसालिनिफ्राय हांख्राय हरदों। नोगोरनि लांनाफोराव आरो जेराव मानसि ज' जादों बेफोरावनो गाबज्रिबायदों। मूर्ख मानसिफोर, नोंसोरो बेसे गोबाव मूर्ख जानानै थाबावनो? गियानखौ मुगैनानै नोंसोरो बेसे गोबाव रंजाबाय थाबावनो? नोंसोरो सोलोंथारनाय नंलिया नामा? ओइ साइलेन्ट। नोंसोरो आंनि फोरोंनायखौ खोनासंदो। आङो नोंसोरनो मोजां परामर्श होयो आरो आंनि गियानखौ नोंसोरनो होयो। आङो नोंसोरखौ लिंहरबाय थादों, नाथाय नोंसोरो खोनासङाखै। आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। बेनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन, अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन। जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन, अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा। जेब्ला गिथावथाव बारहुंखा बादि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो, अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन। नाथाय आङो सेंनाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन, नाथाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा। मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबोनि बोसोनखौ लायाखै। नोंसोरो आंनिफ्राय परामर्श लानो हास्थायथाराखै एबा आंजों फेंजाथाराखै। बिनिखाय गावनि मावनाय बादि नोंसोरो बिथाइ मोनजागोन। रोङि मानसिफ्रा थैयो मानोना बिसोरो गियानखौ नाजावा। मूर्ख मानसिफ्रा गाव गावनि मावनायजोंनो संहार जायो। नाथाय जायफ्रा आंनि बुंनायफोरखौ खोनासङो बिसोरो खारग'यो, बिसोरो खारग'थारगोन। बिसोरहा जेबो गिनांगौ गैथारा। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै। नोंथांमोना जि बोसोनखौ खोनासंगासिनो दङ, बे बोसोना जाहैबाय उपदेशगिरिनि 11 बालाब, 12 बालाब आरो बोसोन बिजाबनि 1 बालाबनिफ्राय नोंथांमोननो लानानै फैदोंमोन। आसा खालामदों नोंथांमोना बेखौ खोनासंनायनि गेजेरजों गेदेर आशीर्बाद मोनदों आरो इसोरनि माथो, इसोरनि बोसोनखौ नोंथांमोना खोनासंनो खाबु मोनदों। अनजादा प्रियफोर, बेबायदि भिडिअ लाबोनायनि मोनसेल' ओंथि, मोनसेल' थांखि आं आवगायावबो बुंखाबाय, दिनैबो फिन बुंफिननो हास्थायदों। बे जाहैबाय जोंनि गेजेराव गोबां मावनाय दांनायनि गेजेरजों बेस्थता लाइफ, गोबां
बेस्थ' गावनि मावख्रुबनायफोरनि गेजेरजों थांना थानाय समनि थाखाय आरो बेनि थाखाय गोबां सुबुंफोरा इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनो फरायनो खाबु गैयै सम गैयै खालामनानै लादों। बिथांमोना जेन इउटिउबखौ अन खालामोब्ला बे भिडिअखौ जेन मोननो हायो आरो इसोरनि बोसोनखौ जेन जानो हायो, बे थांखिनि थाखाय। आरो नैथि थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव दासिमबो गोबां आबौ आबै आइ आफामोन दङ जायफोरा दासिमबो फरायनो हायाखसै, फरायनो खाबु मोनबोआखसै, जायनि जाहोनाव बाइबेल फरायनो हाया। दा बेवहाय बिथांमोना जेन बेफोर बोसोनखौ खोनासंनायनि गेजेरजों देहेन खालामनो हायो, आशीर्बाद मोनो, बेनि थाखाय बेबायदि भिडिअखौ नोंथांमोननो लानानै फैनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनदों। मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेबायदियैनो इसोरजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोर आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ जेन नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दिनैनि इसोरनि बोसोन फरायनाया बेसेनोसै। थेंक इउ।